जाहैनो मोनगोन बैसोरगो सनानि नोगोराव जोंनि बाइखौआ बुंदों जायहा ख्रिस्ट'खौ इसोर होननानै नाजावबाय फोथायबाय बेखौ खुलुमबाय रायजोफोर फेथांखि ब्लग इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। मोनसे ओरैबायदि दुखुनांथाव खौरां गोसोआवहाय बे भिडिअखौ नुनानै आं जोबोद दुखु मोनदों। बबेबा मोनसे ल' बा आयेनावहाय बेफोरबायदि इसेबां खस्थ' खालामनानै बुथारनाय गैया खोमा होननानैहाय आंबो सानदों गोसोजोंहाय। मैयानि समावहाय आं बे भिडिअखौ नायदोंमोन, कमप्लिटलि आं नायदों, नाथाय आङो सानदोंमोन मा खारनै बेबायदि एसेबां असान्ति नासयजानानैहाय बुथारजाखो होननानै। नाथाय दिनै आं नुनो मोनबाय फाइनालि सामायन' जोङो बुंनो हायोना मासे जुनादखौ गावनायनि थाखाय बेखौहाय जोबोद खस्थ'नि गेजेरजोंहाय 52 सान 52 days जाया लोङा बेखौहाय बुथारदों होननानैसो जोङो खोनानो मोनबाय। अब्ला लोगोफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव जाफेरै जाथाय जानायखौहाय जोङो नुदों, नंगौना नङा? जुदि नोंथांमोना फोथायाब्ला नोंथांमोना जोबजासे नायलांब्लानो जाबाय। बे जाथाया जादों जाहैबाय जोंनि बर'निनो सासे इउटुबार्स दि इस्लारि देरहासार इस्लारिनि बिमाय। बिथांखौहाय गान्दा गावनायनि थाखाय हमनानै लांखांनानैहाय 52 days 52 सान जाया लोङा बेखौहाय दोननानैहाय ओंखाम दै होआलासिनो बेखौहाय दोननानै बुथारदों होननानै जोङो मिथिनो मोनदों। जायनि मुङा लकेन बसुमतारी। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायला अब्लानो नोंसोर बुजिनो हागोन। जायफ्रा आंनि इउट्यूब चेनेलनि फलोवार्सफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायना लानो हागोन। जुदि नोंसोरो देरहासार इस्लारिनि भिडिअआवहाय नायनो मोनाखैब्ला आंनि इउट्यूब चेनेलाव हाबनानै नोंसोरो बे भिडिअखौ जोबजासे नायब्लानो जाबाय। अब्लानो मिथिनो मोनगोन मा खारनै माब्रै इसेबां खस्थ' बे मानसिखौहाय बुथारखो। अब्ला फैदो जों भिडिअखौहाय एसे नायनानै लानोसै। आङो दिनै गोनां बाथ्रा नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जालायबाय। आङो साननैसोनि गेजेरावहाय रुंसारि लेकेन बसुमतारी जाय बेक्तिया रुंसारि जानानै थांबाय, थांनाय भिडिअआवबो नोंथांमोना आंनि चेनेलाव नुनो मोन्दोंमोन। दा बिनि गेजेरावहाय बेखौ मानो एरेस्ट खालामना हमनाय जादोंमोन, बेखौ गोबाङानो सोंथि खालामहरनाय जादोंमोन। दा बेनि क्लेरिफिकेसनखौ बै भिडिअफोरावहाय आङो क्लियारलि फोरमायनाय जायाखैमोन रायजोफोर। नैबे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो डिटेल्स फोरमायनो थांगासिनो दङ। भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलां आरो बिथांखौ माबायदि गारनाय जाखो आरो सोर सोर इन्टेलेक्सुवेलफोर फैखो बेखौबो आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो सानदों। आरो बिथांनि जे बिहोमा होलांनाय बेखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों निस्सय बुजिनो हागोन। बिथाङा आंनिनो बिमाय असे, आंनि बिमानि फंबाय बियो। बेखौहाय जेब्ला बिमा थैदोंमोन अब्ला आंनि बिमायानो बेखौ खांबोदों, फेदेरबोदोंमोन। ओमफ्राय फेदेरबोनानै बियो गोलाव सम जाथिनि थाखाय मावबोदोंमोन। बै समावहाय भलन्टियार फर्स होननानै जोङो बयबो मोनथिगौ आरो दिनैनि दिनावबो एक्स भलन्टियार फर्स मुङैहाय मोनसे अर्गानाइजेसन गठन खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। बेयावबो बिथाङा गोख्रोङैनो बाहागो लाबोनाय सासे बेक्तिमोन। ओमफ्राय बिथांखौ एरेस्ट खालामनायानो जाहैबाय बै समावहाय जालांनाय जाथायफोर बेखौ लानानैहाय बेखौ एरेस्ट खालामनाय जादोंमोन। गोबाव समनि माने गान्दा गावनाय केसावहाय बेखौहाय एरेस्ट खालामनाय जादों वेस्ट बेंगलाव बेखौ एरेस्ट खालामनो मोनाखै, माने गावनि खुद न'आवनो फैनानै बेखौ हमफैदों आरो लानानै थांदों। आरो गोबां बेखौ साजा होदों, ओरैबायदि गाज्रि रोखोमै साजा होदों, माने बिनि आथिंफोरा थोरफो माने
गुस्लायजोबलायनाय बेबायदि आफा दावदैफ्राव बुदों आरो गाज्रि रोखोमै बेखौ साजा होदों। साजा होखांनायनि उनाव बेखौहाय जोबथेसालियाव हरदों। जोबथेसालियाव हरनानैहाय बेखौहाय मोजाङैनो दोननायबो जादोंमोन गोबाव सम। बिथाङा जोबथेसालियाव थानाया 2 बोसोराव आगान सुरनो माखासे मासफोरल' बाखि दंसैमोन। बिनि उनावनो बियो 2 बोसोराव हाबसिगौमोन आरो ओमफ्राय बेखौ आलिपुरदुवार जेलावहाय दोननाय जादोंमोन। बेवहाय बियो जेलनि इनचार्जबो खामानि मावलायनाय जादोंमोन। नाथाय बेखौ उनावहाय ट्रान्सफार खालामनाय जादों जलपाइगुरियावहाय। जलपाइगुरियाव ट्रान्सफार खालामखांनायनि उनावहाय बेजोंहाय न'नि मानसिफ्रा कानेक्सन खालामनो बा लोगो हमनो मोनै बायदि अबस्थायावबो जादों। आरो लास्ट सेसनावहाय लोगो मोनथारियावहाय न'नि मानसिफोरा थांनानै यानि बिनि फिसालाया थांनानै नागिरबायहैदों। नागिरबायहैनानै लास्ट सेसनावहाय बेखौहाय मोनसे हस्पिटालावहाय मोनहैनाय जादों, नर्थ बेंगल मेडिकेल कलेजाव। बे नर्थ बेंगल मेडिकेल कलेजावहाय बेखौ मोनहैनानैहाय बिनि सिगांबो गोबां काहानि जाबाय, बेखौ खोन्थाजोबोब्ला गोलाव जागोन, सर्टकाटै आङो खोन्थासिगोन। नर्थ बेंगल मेडिकेल कलेजाव जेब्ला बेखौ लोगो मोनहैयो अब्ला बियो माने थैनोल' बाखिसै आरोखि। थैनोल' बाखिसै माने जिउल' हगारनो सम दंसै आरोखि। ओरैबायदि बेखौहाय रानथाब खुथाब दोनदों माने बुंनानै फोजोबनो हाया आरोखि। ओमफ्राय बिनि उनावहाय फिसालाया डाइरेक्ट न'आव फैना हरजों हर न'नि मानसिफोरखौ बिमायफोर बिबथैफोरखौ फोजानानै लानानै बै जायगायाव दिन्थिहैफिनो। आरो दिन्थिहैफिननानै न'नि मानसिफोरा बेनो मुख्राब्रैसो दै दौनानै आरो मुख्राब्रैसो दै दौखांनायनि उनाव एसे मानसिया हुसाव फैबाय। ओमफ्राय बिनि उनावहाय वारेस दौबाय, बेवहाय हुसाव फैबाय। ओमफ्राय बिदिनो एसे एनै बुस्थुफोर दौलांबाय थानानै बियो लास्टआव रायज्लायनो हानाय पजिसनाव फैबाय आरो। रायज्लायनो हानाय पजिसनाव फैनायाव बिथाङा खोन्थालांजोब्बाय माने आंनो 52 डेज ओंखाम होआखै। आरो साइडनि कर्मचारि मावग्राफ्राबो बुंबाय न'नि मानसिफोर गैयिनि, जोथोन लाग्रा गैयिनि थाखाय बियो बेबायदि अबस्थायाव थांदों होननानै बै जाय नार्सफोर बिथांमोनाबो फोरमायबाय। ओरैबायदि माने मानसि होननानै बेवहाय खुनु गुन दोननाय गैया आरोखि बे हस्पिटालाव। बेबायदि जोङो नुबोनो मोननाय जादों। आरो बिनि उनावहाय थांनाय सानडे, नैबे थांनाय सानडेयावनो बियो मोजां रायज्लायनो हानाय पजिसनाव फैबाय, न'नि मानसिफोरजोंबो रायज्लायबाय आरो लोगो मोनजोबना बिराद खुसि जाबाय। बिनि हरावहायनो बियो मोनसे सिरियास पजिसनाव फैफिनबाय आरोखि। सिरियास पजिसनाव फैनानै बियो अखानायैनो जिउ हगारबाय। ओमफ्राय अखानायै जिउ हगारनानैहाय नेक्स्ट डेयावहाय बेखौहाय पस्टमर्टमनि थाखाय लांबाय। पस्टमर्टमनि थाखाय लांबाय, ओइदिनखालि मोनाखिसै। ओमफ्राय नेक्स्ट डेयावहाय बेखौ पस्टमर्टम खालामनो मोनबाय। ओमफ्राय पस्टमर्टमावबो ओरैबायदि बिसिनि पस्टमर्टमा जोंनिया जेरैबायदि मावो बेबायदि नङा। दाउ बयलार गोदानाय बायदि थां थां थुं थुं गोदाजोबो, नैबे दाफनाफोरखौ दानखाजोबो आरो। दानखाजोबना नोंनो देखायसिगोन नै नोंनि मानसिया बेखौ बानायना हरफिननांगौ ना ओरैनो लांनो, बेबायदि कुइसन होगोन आरो। ओमफ्राय नोङो गावनि मानसिखौ बोरै इसेबां आलदा बिलदा दानखाजोबनायखौ लानानै फैनो? नोङो उफायथ' गैया, सुथेना हरदो होनना फैसा हरदो। बेसेबां? 15,000, 15,000। गोथैनि बाजार आरो बेयाव ओरैबायदि दाउ बयलारफोरबायदि थां थां थुं थुं गोदायो, खोनाजोबखायो आरो। जुदि नोंथांमोना आंनि बुंनायनि सायाव बिसास गैयाब्ला नर्थ बेंगल मेडिकेल कलेजनि गेटजों हाबनानैहाय जोबथारनाय साहाथिं थां आरो बेवहाय पस्टमर्टम खालामग्रा दङ। बेवहाय ओरैबायदि गोथै नुहैगोन नोङो, ओरैबायदि गोथै नुहैगोन। आरो बे जि जायगायाव पस्टमर्टम खालामो बिनि सेराव था आरो थां थां थुं थुं गोदानायल' खोनागोन आरो बेबायदि। दा रायजोफोर जिखुनु जा मानसिखौ मोनबोबाय, मोनबोनानै जोङो नै मैयानि समावहाय बेखौहाय जोबथा बिदाय होबाय आरो। दा काहानिया बेबायदि। आरो बिनि जिबननि लाइफ हिस्ट्रिखौ नायोब्ला सुरुनिफ्रायनो बियो गोबां खस्थ' मोनबोनाय, जोनोमनिफ्रायनो होनना बुंजायो। जोनोमनिफ्राय बिमा थैनानै बिब'आ खांबोबाय, खांबोनानै जुलि जाबाय। जुलि जाखांनायनि उनावबो बिनि जिबनाव सान्थि गैया। बेनिखायनो आङो सान्दों जे बेखौहाय इसोरानो बिनि दुखुखौ सहायनो हायियाव बियो सोरगोआव लांबाय जानांगौ, आङो बेखौ सान्दों आरोखि। आरो बिनि जे कन्ट्रिबिउसन होबोनाय
गुबुन गुबुन गामिफोरावहाय दान होबोनाय सोरखौबा डेभेलपमेन्ट खालामनाय बेफोरखौ जुदि साननानै नायोब्ला बुंनानै फोजोबनो हाया आरो बियो ओरैबायदि आपग्रेड खालामबोदों सिगांनि भिडिअ'आव नोंथांमोना एसेब्लाबो खोनाबाय जानांगौ आरो बियो गोबांखौनो बुङाखै गोबां दङ बिनिया आरो जाय न'खरफोरखौ बियो फोथांबोदों लामा दिन्थिबोदों बे न'खरफोरा मैयानि समाव फैजोबदों आङो साफ्रोमखौबो साबायखर बावो गावनिनो आंगो होननानै बिथांनि जोबथा बिदायनि समावहाय नुजाफैजोबनायनि थाखाय दा बिथांमोननि अर्गानाइजेसननिफ्रायबो फैदों बिथांमोनखौबो आङो साबायखर बावो आरो गोबांथार फैदों गासैबो फैदों जायनि थाखाय सोरनोबा जिरायनोबो होख'नो हायाखै माखौनो हायाखै बेफोरबायदिबो जानो हागौ आङो बयनिसिमबो जोंनि फेमिलि जाथि बंस' न'खरनि जानानै आङो बयनिसिमबो निमाहा बियो दा बिनि बिदायनि माखासे फुटेजफोरखौ माबायदि सिस्टेमै बेखौ बिदाय होनाय जादों बेखौ सुंद'यै नोंथांमोना नायलाङोब्लानो जाबाय जोंनि बे लेखेन बसुमतारी बिथां थैनायाव नुजाफैनाय बाय बाहागि न'खरनि मानसि आरो रायजो राजाफोरखौ जोंनि एक्स भलन्टियार बिथाङा 2022 काजल गामियाव जों जयैनो दिल्लीयाव थांखांनायनि उनाव डिलिमिटेसननि जों मेल जादोंमोन बे मेलावनो जों दुखु दुखु रायलायलायनानै फुरथि मोनलायलायदोंमोन खिन्थु बे हरावनो बिथाङा लांजादों जों खोनानो मोन्दों दुखु मोन्दों बेबादि आं पार्सनेलि दुखु मोन्दों नायनो होननानैबो बुजिफिनबाय बायोबा बिथाङा जिरायहैयो रेस्ट लाहैयो दा बेखौ इसोरासो होयो दा बे साननायखौ लाखिनानै जोङो मोनसे मेथाइ रोजाबगोन बे नोंथांमोननो होनाय प्रग्राम शीटनि बेक साइडआव बियो दङ नाम्बार 322 जों बेखौ लोगोसे रोजाबनि मोनसे मोजां हादर जेराव धोरोमनियाफ्रा जिरायो बेयाव साना हाबा बिलाइयाबो राना बैसोरगो सनानि नोगोराव फोथायना जायफोर ख्रिस्ट'नियाव लाबोजाबाय बिनि थैजोंनो सुस्रा जाबाय गोसोरो ख्रिस्ट'जों रंजाहैनो मोनगोन बैसोरगो सनानि नोगोराव दा आङो सुंद' बिनि जेनाखि अनजुलिखौ मावनाय जेनाखि जिउ जारिमिनखौ आं सुंद'यैब्लाबो आङो एसे बुंनोसै मानोना जोंहा बे जोंनि 1 नं सालबारि गामियावहाय जोंहा गिर्जा गैयामोन बे समावहाय आङो गोरलैल'मोन सेंग्रामोन क्लास 5 ना 6 बिदिल' फरायदोंमोन आरोखि ओमफ्रायहाय जोङो जोंनि बे गिर्जाया बै 1 नं सालबारि बालाजारावसो हाबहैनाय जायोमोन ओमफ्राय बिथांनिबो आमलायबादा मन्दिरावसो हाबहैनाय जायोमोन ओमफ्राय माखासे न'खरफोर दंमोन बिसोरबो बेबायदिनो बालाजारावहाय गुबुन गुबुन मन्दिरावहाय हाबहैनाय जायोमोन आरोखि ओमफ्राय जोंहा लाइमोनफ्राबो एसे खममोन जों 8 जन ना 12 जन बेफोरबायदिल' जोङो सेंग्रा सिख्ला दंमोन जों उन्दै दं जों जेबो रोङामोन खिन्थु बिथांनि दारैहाय जोङो बिराद जोङो माने प्रार्थना खालामनो रोंदों गिर्जा सालायनो रोंदों बेबायदि जोङो रोंनाय जादों आरोखि ओमफ्राय बेबायदिनो बे गामियावहाय बिदिनो मन्दिराथ' न'खराथ' गैखायामोन बहुद खमखामोन 6 घर ना 7 घर बिदिल'मोन ओमफ्राय बिनि उनावसो बियो गावनि माखासे जाथि बंस'फोरखौ बेबायदिनो माने इसोरनियावहाय लाबोनो हादों मोनहोनो हादों आरोखि दा बेबायदिनो लासैनो बियो बिदिनो गोबां जोंनि बे मन्दिरा एरलांदों दा 75 ना थांबाय ना 79 भाग दा बिदि जाबाय फार्स्ट हमनाय जादों माने बेबायदिनो बिराद
जोथोन लाबोदों आरोखि मण्डलखौ ओमफ्राय बे गावनो गायसनबाय ओमफ्राय गावनो फालक जाबोदों ओमफ्राय फालकआव बिदिनो माने एसे एनै सहायबो होयोमोन आरोखि बेबायदि सोरबा बेमार आजाराव गोग्लैना थादों बेनो मुलि बायना जानो बेबायदिनो माने फैसाबो होयोमोन बे माने बिराद जोथोन लाबोदों आरोखि दा बेनिखायनो आङो बावनो हाया बियो जोंखौहाय बिराद जोथोन लाबोदों बिराद अनबोदों बेबायदि ओइ सुबुं नों माखौ लाना देरगादों ओइ सुबुं नों माखौ लाना देरगादों बिबारनि समान जिउखौ लानानै बिफांनि बिलाइ बादि जिउआ फैदो नों जिसुनियाव गुरै फैदो नों जिसुनियाव गुरै जानानै मोनगोन नोङो गोथांनि जिउ ओइ सुबुं गायनायनि सम आरो गायनायखौ फुनायनि सम बे मानसिनि सासे दङ बिदाय होनायनि समाव बेवहाय जथुमबो आंनि अननाय आरो गोजोननायखौ मोनसे बाथ्रा आंनावहाय फैयो आरोखि आं फरायदों आरो बेखौ आं थारबो होननानै सानो जोङो थैनायनि समावहाय जोङो खाथि खाला गोजान जेरावनिफ्रायबो जोङो जमा जायो आरोखि खिन्थु जों हाजारखि बिनि सोमोन्दै खोथा बाथ्राखौहाय जोङो बुङा बिथिङावहाय बिथाङा खोनानो मोनले आरो एप्रिसियेटबो खालामनो हाले बेनिखायनो बे बुंथिगिरिया बुंदों जाहैबाय जेब्लानो बे गोथां थायो लोमजानाय साजानायावहाय दुखु खस्थ' गोग्लैनायावहाय जुदि जों बेखौहाय भिजिट खालामोब्ला होमब्ला बियो गोसोआवहाय गोजोनगोन रंजानाय मोनगोन खिन्थु बिथाङा जों बेखौबो खालामनो हायाखिसै खुब दुखुनि बाथ्रा गोजान जायगायावहाय बेखौ लांनानै दोनहैनायावहाय खुब सम्भब जों थांगौब्लाबो जों थांनोबो हायाखिसै बिथांखौ जोङो सान्त्वना मानसिनि जिउआ बिफांनि बिलाइ बादि इसोरा फिरियोब्ला सिरिलांगोन नोंनि जिउआ मानसिनि जिउआ थास'लाइनि दै बादि जानानै मोनगोन नोङो गोथांनि जिउ फैदो नों जिसुनियाव गुरै जानानै मोनगोन नोङो गोथांनि जिउ संसारनि धन दौलत रां रुफाखौ लानानै देरगादों नामा नोङो
संसारनि धोन दौलत रां रुफाखौ लानानै देरगा जादों नामा नोङो नाथाय जिउआ नोंनि सैनो थामथिम जोङो सिथारनो लांजानाय मेन्दाफोरनि समान सानजाबाय ओमफ्राय बेफोर गासैयाव जोंखौ बेजों खालामै मानोना आङो फोथायबाय थैनाय नङाब्ला गोथां नङाब्ला आरफोर नङाब्ला बोलो गोनांफोर नङाब्ला दानि थानाय नङाब्ला फैगोन नङाब्ला बोलोफोर नङाब्ला गोजौ नङाब्ला गोथौ नङाब्ला सोरबा गुबुन दाजानाय जोंखौ जोंनि प्रभु ख्रीष्ट जिसुनियाव थानाय इसोरनि अननायनिफ्राय एरख'नो हाथारनाय नङा होननानै इसोरनि बायख'आ बुंदों जायहा ख्रीष्टखौ इसोर होननानै नाजावबाय फोथायबाय बेखौ आंखालाबो थैनांनायाबो होसोजानायाबो आरो थुंग्रिजों दामनो होसोजानायाबो रावखौबो गोजान खालामनो हाथारनाय नङा होननानै मानसिनि जिउआ बिफांनि बिलाइ बादि मानसिनि जिउआ थास'लाइनि दै बादि बबे समाव बुथिं जागोन सिरिलांगोन मिथिस'आ फैदो नों जिसुनियाव गुरै जानानै मोनगोन नोङो गोथां मिजिं फैदो नों जिसुनियाव गुरै जानानै मोनगोन नोङो गोथां सुबुंनो संसारनि धोन दौलत रां रुफाखौ लानानै देरगादों नामा नोङो संसारनि धोन दौलत रां रुफाखौ नामा जिउआ नोंनि अरायनि नङा बुहुमाव नाथाय जिउआ लोगोफोर आङो बेयावहाय भिडिअखौ कमप्लिटलि हगारनानै होजोबनो हानाय जायाखै भिडिअआ जोबोद गोलाव आं बेखौहाय एसेल' हगारनानै होनाय जादों नोंसोरो आरोबाव बिनिफ्राय बांसिन जुदि मिथिनो लुबैदोंब्ला देरहासार इस्लारिनि भिडिअआ हाबनानै नायब्लानो जाबाय अब्ला कमप्लिटलि भिडिअखौ नुगोन मानोना आङो बेयावहाय भिडिअआ गोलावद्रायखाय दानस' दुनस' खालामनानैहाय भिडिअखौ हगारनानै होनाय जादों गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय आरो जाय बिथाङा दिनैहाय खस्थ'जों थैलांबाय जाहाथे बियो सोरगो रायजोआवहाय आलो गोजोनै थाहैनो मोननाय बायदि बिनियाव आर'ज खालामनाय जाबाय इसोरनिसिम बाय